प्रेसिडेन्ट पस्टआव नोंथाङा देरहासार जानो हाबाय माबायदि मोनदों गोसोखौ? आं बहुत मोजां मोनदों। आंखौ दिनै बे अपरचुनिटिखौ होबाय प्रेसिडेन्टआव गेलेनो थाखाय। ओमफ्राय बिसोरनि अननायावनो बिसोरनि सापर्ट खालामनायावनो आं दिनै बे पस्टखौ देरहानो हादों। ओमफ्राय आं बयखौबो बहुत थेंक इउ होयो जे बिसोरो जोंजों अरायसम दंमोन। ओमफ्राय बिसोरनि अननायनि थाखायनो जों दिनै बे जे टीम प्रस्पेरिटी जों गासिबो देरहानो हादों। आं बेखौनो बुंबाय। बेसेबांखिनि भट लानानै फारागथिया बेसेबां देरहासार? आंना 700+ ओमफ्राय डिफरेन्सआ बिदिनो 80-90 बिदिमोन। माबायदि खामानि मावनो गोसो जायो? आंनि खामानिफोरखौ डेडिकेटेडलि हल हार्टेडलि अनेस्टलि खामानिखौ मावगोन जोंनि इउनिभारसिटिखौ जौगाहोनो थाखाय ओमफ्राय जोंनि ससाइटिखौ जौगाहोनो थाखाय। बबेनिफ्राय? आं बाक्सानि। बाक्सा सालबारि। आंनि मुङा दिपांकर बसुमतारी। जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै देरहासार जानो हाबाय मा फोरमायगोन गोसोआव? गिबियाव आङो आंनि सापर्टार्सफोर आरो जायफ्रा आंनि थाखाय दिन रात खस्थ' खालामदों बिथांमोनखौ आं गिबियाव हामबाय होनो सानो। आरो जोंनि सुपार सिनियर्सफोर बिथांमोनखौबो हामबाय होनो। बिथांमोना आंनो बहुत मोजां एडभाइस होबाय आरो जोंनि बडलेण्ड इउनिभारसिटि एबसु इउनिटखौबो आंनो बे अपरचुनिटि आरो आंनो बे चान्सखौ होनायनि थाखाय आं जोबोर हामबाय होनो। आरो फैगौ दिनफोराव जिमानबो स्टुडेन्टसफोरनि इस्युसफोर थागोन प्रब्लेमफोर थागोन रावखौबो गोजौ गाहाय नायालासिनो आं खामानि मावलांगोन। आरो आं जोबनायाव जोंनि बिटिआरनि प्रमद बर' चिफखौबो आं हामबाय होनो। आरो फैगौ समफोराव आङो गभर्नमेन्टजों लोगो नांनानै आङो जिमानबो इउनिभारसिटिनि इस्युफोर दं डेभेलपमेन्टनि खामानि दं बेफोरखौ आङो मावलांगोन। रोजा साबायखर। आरो आङो बे देरहासारनायखौ आंनि होननानै साना बेयो बयबो इउनिभारसिटिनि स्टुडेन्टनि देरहासारनाय। हामबायसै। इउनिभारसिटियाव गुबुन पार्टि मोननै बाहागो जानानै बेखौ नोंथाङा खौसेथि लानायनि बेलायाव मा खालामदों? गिबियावनो आङो जोंनि जायफ्रा अपोनेन्टमोन बिथांमोनखौ आङो हामबाय होनो। बिथांमोनाबो बांद्राय भटजों जेनाखै बिथांमोनाबो बहुत खस्थ' खालामदोंमोन। बिथांमोनखौबो आं लिंहरगोन आरो ज' खामानि मावलांगोन। जेननाय देरहानाय गैया बेवहाय मानो होनबा जोङो स्टुडेन्टसनि खामानिनि थाखाय मावनो फैदों। आरो फैगोन दिनावहाय जोङो ज' बयबो लोगो लांनानै बिसिबाङानो जा अपोनेन्ट जा आरो जोंनि देरहानाय जा जोङो ज' खामानि मावलांगोन। हामबायसै। बेसेबां भट मोननो हादों? आङो 850+। डिफारेन्सआ आंना 150+। सरि आंना बेनेसेट बरगयारी आरो आं इक'नमिक्स डिपार्टमेन्टनि 3rd सेमिस्टाराव फरायगासिनो दङ। आङो निसिमा चिरांनि। गोजोनथाव नोंथाङा उदां बिजाथि महरै देरहासार जानो हादों। माबे पस्टआव देरहासार जानो मा मुं? आंनि मुङा दाहार नार्जारी। आङो मेजर गेम सेक्रेटारियाव देरहादों एबार बे 2024 आपकामिं इलेक्सनावहाय। जिहेतु उदां बिजाथि महरै देरहासार जानो हादों माबायदि गोसोखौ माबायदि? गोसोखौ बिराद मोजां मोनदों मानोना आं हारसिं देरहायाखै आङो स्टुडेन्ट पावारजोंसो देरहादों। आंनि लोगोफोरनि लोगोफोर आंनि फ्रेन्ड्स आंनि बिदाफोरनि लोगोफोर बिसोरनि हेल्पजोंसो आं देरहादों। बिसोरखौ आं बयखौबो थेंक इउ होनदों। माबोरै देरहाखो नोंथाङा जिहेतु सिंगल जिहेतु इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट माबोरै देरहानो हाखो आरो मिजिंथि दंमोन नामा जिहेतु आं इन्डिपेन्डेन्स गेलेनानै बे बिसायख'थियाव देरहागोन होननानै? औ आंनाव केपेबल दंखायो स्पर्ट्सआव बेखायसो आं बे पस्टआव नमिनेट खालामनानै लाखादोंमोन। ओमफ्राय आं सानखादोंमोन आं देरहाखागोन बे पस्टआव ओंखायनोसो आं हारसिं इन्डिपेन्डेन्टबाबो ओंखारदों आङो बेनो। ओमफ्राय आंनि लोगोफोर आंनि बिदाफोर बिसोरनो हेल्प खालामदों आंखौ जेरावबो। ओमफ्राय बेजोंनो आं दा देरहानाय जाबाय बे मेजर गेम सेक्रेटारि पस्टआवहाय। थेंक इउ। आंना मुङा मनिका वारि। आङो डिभिडेन्ट सिम्प'जियामआव बिजाथि महरै गसंदोंमोन दा देरहासार जानो हाबाय। जोबोद गोजोननाय मोनदों गोसोआव माने गोबाव समनिफ्रायनो जोङो नाजाबोबाय थानाय दा बिदि जोङो हेपि मोमेन्ट जेनेबा गोजोननाय मोनदों आरो गोसोआव। आङो एज ए ससियेल सार्भिस सेक्रेटारि पस्टआवहाय ओंखारदोंमोन जाहाथे आङो दायो बेयावहाय आंनि इउनिभारसिटिनि जायफोर लोगोफोर आरो आंनि आदा आब'मोननि अननायजों सापर्टजों आं देरहासारनो हाबाय। बिनि थाखाय आङो आंनि टीम प्रस्पेरिटीखौबो गिबियावनो आंनिफ्राय गोजोननाय बावनो सानहरदों आरो नोंथांमोननिसिमबो जोंनिसिम फैनानैहाय जोंनि खौरां लाबोनायनि थाखाय नोंथांमोनखौबो जोङो गिबियावनो गोजोननायखौ बावहरनाय थाबाय। थेंक इउ। आङो 900 सामथिं। डिफारेन्सआ आंना 300+। आंनि एगेन्स्टआवहाय टेन्डि ब्रह्ममोन। औ आङो देरहागोन होननानै मिजिंथिनाय दंखायोमोन मानो होनोब्ला आंहा इउनिभारसिटिनि डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे खामानिफोर मावनो लानाय दंमोन सिगांनिफ्रायनो जाहाथे आंनि लोगोफोराबो आंखौ मिथियो आं सिगांनिफ्रायनो एक्टिभ होननानै बेनिखायनो आंखौ लोगोफोरा सापर्ट खालामनानै दिनै देरहासार होदों। बेनिखायनो आङो बयखौबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आंनि लोगोफोर आरो आंनि आब' आरो आदामोनखौहाय साबायखर बावनो सानो। गोजोन्थों।
गिबि गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय आंनि मुङावनो बसुमतारी आङो भाइस प्रेसिडेन्ट पस्टआव देरहानो हादों आं गिबि गिबियावनो बयखौबो जोंनि जायफोर जोंखौ सापर्ट खालामदों आरो जोंनि सिनियर आदामोन जायफोर जोंखौ फैनानै गोबां साजेसन होनानै जोंखौ दिनै बे लेभेलसिम थिखोना हरदों बिथांमोनखौ आं गिबियावनो साबायखर बावगोन आं गिबियावनो फोरमायगोन दि आं जोबोर मोजां मोनदों देरहानानै आरो आंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि इउनिट एफसिखौबो साबायखर बावनो सानदों जायफोर बिथांमोना जोंखौ सान हर खामानि मावनानै जोंखौ दिनै देरहानाय लामासिम लाबोना होफैदों आरो फैबाय थानाय इयुन दिनफोराव जोङो ज' खौसे बेबायदिनो खामानि मावलांनायखौ आं आसा खालामो